बेलासिनि लोगोफोर गाहाम हामलायनाय जासिबाय नोंथांमोननो सेंग्राफ्रा नै बेरायलाबायनोसै अबेसिम सौहैयो थाबायनोसै आरामनो नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट दंबा नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो आरो लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक शेयार कमेन्ट खालामनो मालाबाबो दाबाव आरो जायफोर लोगो नोंथांमोना आंनि भिडिअआव नोंथांमोना गोदानै सोरबाफोर जुदि हाबसनफैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हानायमानि लोगोफोरनो शेयार खालामदो नोंथांमोन माने लोगोफोर बे लकेसना ना आङो बै बारावहाय फैखांखाबाय आरोना बेजोंहायमोन ओमफ्राय दहाय जों दाबसे जायगायाव थांदोंमोन बिनि शुटखौ माने होनो हाला लोगोफोर माने एसे बोरैबा जादों आरो जिनिसा नेक्स्ट बारावहाय खालामनो नाजाफिनगोन आङो गोदान ब्लग दा नोंथांमोनहा बेखौनो इन्ट्रेस्ट लानानै नायलांदो लोखि मन्दिर लोगोफोर बाहाय फुजाफोरा गिदिर मेला जायो आरो बै दखान लुनाया माने बियो जोंनि गामि खाथियाव माखौहाय जानो लाबोदों ना बै थाबोनाया सेरफां बाजार बियो लोगोफोर बेवहाय फुजा जायो गिदिर गिदिरनो लोखि मेला जायो आरो बे जायगायावहाय ओमफ्राय नैबे जायगायावहाय मोजां नुनाय नंला लोगोफोर मोनानायनिफ्राय मोनागासिनो दं खोमसि जाबोगासिनो दं नेक्स्ट बारावहाय माने मोजां क्वालिटि लाबोनो नाजागोन आरो ना बेनो लोगोफोर आं दहाय बुंदोंमोन मोनसे जायगायाव शुट खालामदोंमोन बिनि भिडिअखौ एगारनो हानाय नंला होननानै दहाय आं लोगोफोर बुंदोंमोन ना बेनो लोगोफोर जों बे जायगायाव थांदोंमोन बे जोंनि गामिनिनो लोगोफोर साहा बागान ओमफ्राय बाहाय साहाल' गैया रबारबो दङ आरो ना बिराद गुवार बियो एरियाया ओरै फारसेजोंहाय रबार बेजोंहाय साहा माने बाहाय लोगोफोर भइस डाबिं भिडिअ शुट खालामनायनिखौ आं होनो हायाखिसै मानो होननानै बुङोब्ला बाहाय माने माखासे प्रब्लेम जादों लोगोफोर
बारबो दङ आरो भइसखौ मोजां खोनायाखै आरोना बेहाय। बिनि थाखायनो माने आं एक्सट्रा भइस टाइपिं खालामनो गोनां जादों लोगोफोर। आरो नेक्स्ट बारनिफ्राय माने थांनानै बे जायगायावनो मोजां भिडिअ बानायनानै नोंथांमोननो दिन्थिफिनगोन। आरो लोगोफोर आं फंसे खोथा बुंनो सानदोंखि माने भिडिअ क्वालिटिखौ नोंथांमोना मोजां नुवाखैब्ला नोंथांमोना आरो माथो बुंबावनो, जेनेबा आंनानो माने भिडिअ क्वालिटिया मोजां एगारनो हाया नालाय लोगोफोर, माने मबाइलनि थाखाय प्रब्लेम। आं दाबो मोजां मबाइल लानो हायाखै लोगोफोर। आगोल जि लादों बिजोंनो खालामदों, बिजोंनो बानायनांनो गोनां जादों। माने दाबो जेबो राहा जाथ'वाखै लोगोफोर। जेब्ला राहा जागोन अब्ला माने नोंथांमोनहा मोजां क्वालिटिनि भिडिअ नुनो मोनगोन आरो लोगोफोर नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथांमोना लाइक खालाम। नोंथांमोना आरो भिडिअ माबाफोर सोंनो गोनां दंब्ला कमेन्ट खालाम। आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबसनफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर। नोंथांमोनखौहाय बार बुंबाय थादों, नोंथांमोना नायनानैल' थानाङा, कमेन्ट खालाम। नोंथांमोना जेसेबां कमेन्ट खालामो एसेबां मोजां मोनो लोगोफोर, एसेबां लाइक खालामो एसेबां मोजां मोनो। दा बेनोसै लोगोफोर, उनावहाय माने मोजां क्वालिटि भिडिअ लाबोनो नोंथांमोननो नाजासिगोन आरोना। जेब्ला खमथा जायो, बायनो हायो, अब्ला नोंथांमोना मोजां क्वालिटिनि भिडिअ नोंथांमोना नुनो मोनसिगोन। दा थांनोसै लोगोफोर, जेबो खामानि गैला, बेखौ गासिबो नोंथांमोना नायखांजोब्बाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला बे चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै हाबसनफैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ लाइक खालामदो, लोगोफोरनो शेयार खालामदो दाबाव लोगोफोर नोंथांमोन। आरो माबाफोर सोंनो गोनांबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट सेक्सनाव सोंनो हागोन। बाय।